खापांगनी ताकुक बुकुक्रो जतनो पहरनीते दिवालीनी खाक चांगमाती खामजाकमा याफारो हमार त्रिपुरेश्वरीनी हमारी जतने शाखाओ तकजातो तेरनी जराओ हाफांगनी शाकलाकजा रायदारो मानिमुई तंगनायदि फायदीचंग हस्तनी सनामजा माने पाई PM मोदीनी वोकल फॉर लोकल न पालाई लाइनाय दिवालीनी पहरबाय जतो चायाफान कमरई थांबाय थ जतनो हामबाय बेलाई खे सारा त्रिपुरावा गुरि कुकई सामुं खायनाय सिनि ताकुक बलराम बनोचों हायने हाय मानफिनान बागै दिनैनि जे पान्डा तैसा अब पहर फायजाखाय हायके त्रिपुरानि जत सिपाई रक जत सामुं थांनाय रक गोसार खाबायजाक खासमजाक गोबां मा उङै दंमानि बनि बागै विभिन्न कारणे अनेक किसु अंमानि परेबो जों मजागो सिनि बेलाय खौवान सुकजाकनाय कक दङ तामनि बागै हिंकाय कुनु कारणे कुनु किसु कारणे सिनि ताकुक बलराम बिनि प्राय किसु समय सामुं खायनायनि बाथाक जाकमानि परेबो गोबां मा बन आसावै बन नासिगै हायाखै बिनि नेतृत्वे सारा त्रिपुराव रैली प्रोग्राम अनेक किसु सेक्रिफाइस बहाय खालायमानि आक्रक रकना मुयतुमाने बाक्सा बाक्सा खाबाय जखमाय मा दङ आबो सिनिया सारा त्रिपुराव विशेष खयै सिकलार यूथ IPFT जरा नेतृत्व रही तंगनाय रक बिनि सामुं कोनो कारणे सुलुंगमानि परेबो खावामुन वान सुगै स्ट्रागल खायनो हने वान सुगनाय रखसुदो किसु समय जों स्लो हायके नुजाखा बनि बागै तिनि न साल आलाय देहाके मा दंमानि हिंकाय जों जत सारा त्रिपुरानि यूथ IPFT बा IPFT नि जत संगठन दं तिनि बिसिंतै ताइसा कटाल बिबाय चेन जोङै जों सामुंमा खायनाय अबनि बागै जत्तनो खाबासा खाना हानाय आं आसा खायो अब हायकिना आं आंनि साकनो आं निजि सिवा आं अ पुइला आं IPFT खाया आं जेजराव आं आन्चलिक खालायै आं IMPT खालाय दंमानि परे आं आप्रो 2009 निसिमे IPFT रक सारा त्रिपुरा प्रसारिं आप्रो सिनि ताकुक बलराम बो आनि नग थाङै अनेक किसु बनो बुजखा बुजक मानि बिसिंतै तैबो बुजक फायख्या बबो बुजखा तैबो चिनि तबो IPFT नि बर्तमाननि चेयरमैन चिनि सार नरेन बरक निजिओ फाया नग फायै अनेक किसु बुजक माने परेसै आं ट्रक प्राय बरक सापाय मानि परे आं 3 मास हाय आं जे 7 बोसोर आंचलिक खालाय दंमानि उपजाति युवक समिति खालायमानि परे गोसार IMPT खालायै
bahai ki bono yakari phainyai yakari phaiye yo party na bahai ki hapainai onek kisu cinta khayai wan sugoi borok ni than bujak mani bane ang baddota IPF tingani ani khawbo kok saka bo singya ani nokni ani dada Surjo DebBarma botabo singtano yakari thangka puila ni simi borok IPF ti founder sini NC sarchongme bo कर्मचारी ते फना पूरा माने अल जागाव संगठन गोरोङै बो सामुं खालाय थाङै दादा बाय आं तिनि मयतो मानो दादा आंनि नखर बेरायनो फायगोनखाय साख्राय नोंखाय गोरै बनि कक सुदो अ IPF ति जे त्रिपुरालाइन सानमानि कन्टिनिउ कुन समगे जों मोखां समलाय रक मा दङ अबा हायके बुजक मानि परे फना आं IPF तो थांनायाव अनेक बोसोर सैका 3 मास या आं प्राय 6 मास हाय वाव शुक्रगो थानाय दा थाया दा अनेक किसु सापनि परे लास्ट तो चिनि ताखुक बलराम बो जे समय 2015 वो मानदाय पुलिनपुरनि कैंडिडेट अजरावा आं बय बाक्सा क्रोङै बलायखि सामुङा खाब्रमै बनो पास खालायनायनि बागै बबाय अनेक किसु सायतुलाय जों खालायनायखा फियाबा जरा हामिया सिनि बरार आफ्रो त्रिपुरालेण्डनि वन सुगैमाया बुजिया अबनो बुजकमां त्रिपुरालेण्डनि कक सामां असुक जरावा अनेक किसु खालायफैयो ताबो जोंर कक कतर साइमानो जे समय खुमुलुङो पहिला IPF तिं लाइमानि खरकसा खरकने IPF तिं मानि परे बनो केबो बा काहारा बनो सापु फनाना हाबि बानो निजिबो मा साखा बयनि अनेक किसु दागि मानि अनेक किसु निनि कक सामाने बागै जांनि नरमा फैयो बहायके अनेक किसु जों बबाय जे IPF तो आं हाबै IPF तिनि तंमुं सामुं अबां बेलायखि बिनि बिसिंतै सेक्रिफाइस खालामनानै नखा बनो आं तिनि कुबै बुसखांनो मा सानाय जे समय बो यूथ IPF तिनि प्रेसिडेंट तङै आं बनो अनेक बार सावो जे समय पवित्र डेविड मुराय सिंह तंफ्रो बबाय आं एकुई बाक्सा खायै सामुं खायो अफ्रो बिनि अनेक किसु नेतृत्वनि बिसिंतै आं IPF ति आं आगे INPT नि डिविजनल सेक्रेटारि दंमानि परे आं फार्स्ट आं अबनि बिनि साहस मुतमानो जों इलेक्शन सामुं खायमानि परेबो 2015 व IPF तिरो एडिसियो चेनै थांमानि जागा बिरोधी खालायनाय बम दोजागौ नक सोबायजागौ बुजागौ तकजागौ अंगै तंफ्रो आनो सिनि ताखुक बलराम हेजामारावत लाङै केवल कोनो राजनीतिक दल कोनो संगठन आफ्रो इलेक्शन पाइमानि लगे मीटिंग खालायनानै बागै केवलनि साहस रै अजरावा आं बबाय आंनि आफ्रो चिकनसा हामते कसम बाइक अबबाय थाङो आन्दोलन माखायो आं आफ्रो बिनि लगे थांना मुसु गया इलेक्शन पाइद्रब असके चांगाङै तंगो CPM रक आफ्रो बुजाकना किरवै
boni fan bini sawas bapro ana jor haike tlango hindi kichunya जों बाकरिnya अब हायके तलाङै अनेक किसु बाबाय सामं खालायमानो रंना मुतुमानो ताइबो मुतुमानो ब जे समय कुनु यूथ आईपीएफ नि प्रोग्राम हांकाय ब जगावा बुइनिसे एडवांस सब समय बुइनिसे एडवांस ब खाब्रुम को सामं खालायो मणिपुर आं दिनै सरासनस्रायै गोसोखाङो मा सानाय जे समय यूथ आईपीएफ दिनै प्रेसिडेंट जाखाना होनो आं बलरामनो 100 बार अनुरोध खायो 100 बार आं अनुरोध खायोबना नों हाय तांखुदि नोंनि पटनो याखाना निता थांखुदि नायदि उसुक कष्ट खालाय उसुक बसर नों सेक्रिफाइस खालाय फैमानि पार्टी तिसै तिमी हेमेनि अब नोंनि जिनि सम्पद हायके रमायनो हादों नों आहायना मुसुमाबाय फातजा पार्टीनि पटनो फातजाखौ बुनियाखौ याफारखाखौ तामो खालायनो आबरक जों सियांनाय होनो बर अनेक बार बुजोबो अब एकदम कुबैखौ आं गोसोखाङो स्राय जे समय आफ्रो पवित्र सं आईपीएफ तो हापायाखौ बाफ्रो YTA संगठन खालाय दंगो YTA बाय जे समय जोर दंगो अफ्रां बहुत बार बरमुराव जों प्रोग्राम खायो अफ्रो रोड ब्लॉक याबने सिगां प्रोग्राम खायो बना रिक्वेस्ट खालायो अबनि परे आं ताइ मुइतमानो बबाय आं बबसुक जाना आं हामजो आंनि सिया आंनि आशा बबाय आं कुलुसु सलो जब तो किसु कक ब आंमनि सालायो अबनि परे आंबो मने खाय बबानो যথেষ্ট हामजोबो पियाबा जे समय मेन प्रॉब्लम गो जे समय डेविड मुरासिमय पवित्र जमाइते सं कागै थांप्रो आनि अब ब्लॉक तमनि आरो कैसे हल एकमात्र आंसो दिन साया तिनी खुखलायमा सानाय आफ्रो पवित्र बाय डेविड मुरासि यांखे शुक्लाबाय बलराम आं कुबै मगक मा सानाय एकमात्र मेन सुदु एजेंडा ना तुई सिमचा आफ्रो कक बांगो एजेंडा दिनैनि अमहाय कन्फारेन्स एजेंडा तामंनाय शुक्लाबाय बलराम बरक शुक्लाबाय बलराम बरक एजेंडा खालायका बरक आबनो बिरोधिता खालायका ताइबा आं मुतुमानो जे समय आईडब्ल्यूएफ तिनि स्वप्ना देब्रमा बिनि नगर जे समय आईपीएफ तिनि मीटिंगो ओ जागावा सिनि पवित्र प्लस डेविड मुरासिं बलराम भाई अनेक किसु कक बांलायै अनेक किसु सोंना खालामनो मुतुमानो फेबा ताखोक्तै भुकसं लीडर नाय जारा जे चालक नाय कुनि दिन ताबुक सानाय उलब सानाय आं कन्टिन्यू ना ककना सानाय लीडर नि खिकाखौ बरक नांनायनो लीडर नि उनकलखौ बरक बासानायनो बिरोधिता सानायनो फेबा ननो जे समय जे बरक नना आसाय फैयो जे बरक नना निनि नेतृत्व निनि कक बाय बुजिवै फायो अ बरक नना नासिगै दङ फेबा राजनीति खालायै सालचा सालनै खालायमानि परे निनि अ बरक न उनकलखौ खिबि खालामनाय बहाय राजनीति कां खालायना मुसिया अबनि बागै दिनै चिनि ताखुक बलरामना आं दिनै बेलायखि हामबाय मारो अबाहाय जरावा क्राइसिस जरावा ताबुक जे क्राइसिस जरा आईपीएफ तिरकनि बहुत किसु तिरपालनि सामं आबुकनानि तंमानि अमाहाय जरावा हाय दिनै खाकुफुर खाकुवा गुबै दिनै तांजे बार सामंना तांफिनानि बागै आबुकै फेमान बागै अबनि बागै सांबना
যথেষ্ট সম্মান মারো বনে বাগান তিনি কক বুসানাই যে সময় আইপিএফ তিনি কোনো কারণে কোনো লিডার রত্ন অরণ্য অঙ্করে রহজ কাহে অঙ্করে থাকা বহাই লিডার বহুত কক সাকা বহুত আইপিএফ তিনি বিরোধী সাকা বহুত লিডার বিরোধী কক সাকা তাই কাইছে তাই কেজন হামিয়া সবাই আইপিএফ তিনি টস নস হয় সবাই নানবাকে ইচ্ছা রাখা ফেবা ওরা आंनि ताकुक बलराम आं अवश्य बरायखि आईपीएफ तिनि ताबुकसक गरा हामिया कक सवै सिरिंचाके तंगैखा कायसे कखन ब हामिया सालिया ताबुकसक गरा अबनि बागैनो सिनि दफानि बाचिनि बरकनो वानसुकमा अबननो जों मा बलायथाय खाव सिनि बेलायखि नांजाकनायखौ अबनि बागै आं कयनाय फायदि ताबुक जों हायनो हाय जेमन जे जागाव किरिवो अ जागाव हंकाय जों जेमन लगी मान माहाय ताबुक फायदि जों हायनो हाय त्रिपुरालेण्डनि आन्दोलन खालायतानि जों बहाय लिडारनो जथेस्ट नांगौ बिनि याक्तैनो जों तैबो फायदि ताइसा अ सारा त्रिपुरायाव जों प्रग्राम खाय हायखाय जों जागा जागा जों होम टू होम रैली खालायै तैबो आगु फैमानानो अबानि पुइता तंनाय बनि बागै आं हायनो हाय तिनि स्पेशली आंनि जे ताकुक बलरामनो आंनि बिसेसकै हामबायरय तिनिनि अ कन्फारेन्सनि बिसिंतै कायसे जों सेंट्रल कमिटिनो कायसे कोनो किछु जों त्रिपुरालेण्डनि साथे कोनो कायसे आन्दोलन खालायनानै अबाहेरा पास खालायखान्थि सावन होनना आं वानसुखौ बनि बागै आं किसा खोनाव बोसोर बास्तर तसिया सिनि इलेक्शन बफुरुंनाय सैनिया फेबा जों अलरेडी बोसगावनि सिनि 15-16 खोना हांखोनि सिनि जे एडिसिनि जे ताबो राज्यपालनि शासनाबो पाइथानाय अबनि परेबो जोंनो इलेक्शन खैजेगिया बनि बागै इलेक्शननि बागै जों जदि हायाखै इउथ आईपीएफ तिनि बिसिंतै कायसे आईपीएफ तिरकसो ओपेन मिनिस्टर आखरक तंगमाबा खालायनाय याखनो इउथ आईपीएफ तिनि बिसिंतैनो एडिसी एरियानो दाति दाति खेला इलेक्शन खायनायनि बागै दरनाखौ जों बन खैनाय दरने 3 दिन बन खैनाय अबहाय रखनो कायसे सिद्धांत नाहारै अबहायखनो जों पहिले टारगेट सिनि याफरि सेवनो नै हायनो हाय खाका हामजों याफरि आनि किसा कक सामने जोंनो आईपीएफ ति लंग लिव त्रिपुरालेण्ड लंग लिव हामबा आनी खापांगनी ताकुक बुकुक्रो जतनो पहरनिते दिवालीनी खाक चांगमाती खामजाकमा याफारो हमार त्रिपुरेश्वरिनी हमारी जतने शाखाओ तक जातो तेरनी जराओ हाफांगनी शाकलाकजा रायदारो मानिमुई तंगनायदि फायदीचंग हस्तनी सनामजा माने पाए पीएम मोदीनी वोकल फॉर लोकल न पालाई लाइनाई दिवालीनी पहरबाय जतो चायाफान कमरई थांबाय थ जतनो हामबाय।